बे समाव जोङो सासे बावालासि मोननो हादों धेकियाजुलि बि आब्दुल्लाह बाथौ गौथुमनि 22थि खुंगा बे फैयादा फोथाराव दिनै साननैनि हाबाफारिजों बे समाव गेवलां मेल जागासिनो दङ आरो बे गेवलां मेलनि आलासि बायदियै उदालगुरि जिल्लानिफ्राय सफैनो हानाय गांगुमखा गामिनि सासे लाइमोन जाखांफुनाय आलासि जोंनि गेजेराव दङ। बिथांनि मुङा जाबाय थरायना जुगामि दैमारि। जों बिथांजों फंनैसो बाथ्रा लानो नागिरदों जिहेतुके बे गेवलां मेलनि आलासि बायदि नोंथाङा फैनानै बे हाबाफारिनि गेजेरजों लाइमोन समाजखौ बा उथिफानाय धोरोमनि गेजेरजों माबायदि खौरां हरनो नागिरदों आरो सिगांग्रो बयनिसिमबो आंनि खुलुमनायखौ जासिहरग्रोबाय बाथौ बिबुंसारनिसिम बे समावहा दिनै बे सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय धेकियाजुलि आनसलिक बे आनसलिकनि सिङाव थानाय फैयादा गामि बेयावहा जोंनि बाथौ धोरोमारिनि गेजेराव मैयानिफ्राय दिनैसिम सावरायमा जथुमा लादों। बेहाय आङो दिनै हांख्रायनाय बायदि जोंनिनो दुलाराय बाथौ गौथुमनि उदालगुरि जिल्लानिनो श्री दैमारि सारजों फैफानो हानायलाय बेहाय आङो दान्दिसेब्लाबो फैनानै गोजोननाय मोन्दों। बेयावहा माखासे जोंनि बे फैयादा गामियावहाय बा फैयादा गामिनि गासै सुबुंफ्राबो मोनसे आब्रुथियै बे धोरोमनि बेलायाव सावरायनाय जथुम्मायाव बा जोंनि बे बाथौ धोरोमनि प्रग्रामावहाय मोनसे आब्रुथियै जोङो नुनो मोन्दों आरो माखासे हारिमुफोर गाननाय जोमनायजों लोगोसे मोसानाय मुसुरनाय आरो बिबुंथि जोंनो नांगौ गोनांथि बा नांगौ बायदियै जों सोलोंनो गोनांहै बा जों बेबायदिनो सोलोंनानै बा गियानखौ लानानै जों मावलांनो गोनां माखासे इयुननि थाखाय मोजां खामानि मावलांनो थाखाय जों माखासे बिबुंथि होनो थाखाय जों आलासिबो बेहाय जोङो फैनानै आं नुफैनो मोन्दों। जा बेयाव आङो गोजोननाय मोन्दों। गाहाय आलासि बिथांमोनाबो बेबायदिनो बिबुंथिनि गेजेरजों माखासे मेथाइनि गेजेरजोंबो जोंनि गेजेरावहा गोबां खोथा फोरमायलांदों। दा बेखौबो जों नुनो मोन्दों। दा आं बेयावहाय फैनानै आं जोबोद गोजोननाय मोन्दों। माखासे नेम निथि आसार खान्थिफ्राबो जोबोद गोजोनदों आरो गाननाय जोमनायफ्राबो हौवासाफ्राबो बेबायदिनो गामसा बेफोरबायदि लानानै गामसा गाननानै आर'नाइ लानानै बा गस्ला सार्ट गुफुरफोर गाननानै बेफोरबायदि डिसिप्लिन भाबै फैदों आरो आइजोफोरनिफ्रायबो आं नुदों माइनाव आफादनिफ्राय बा लाइमोन सेंग्रा सिख्लानिफ्रायबो आं नुदों माखासे डिसिप्लिनखौ लानानै बे जथुम्मायावहा बयबो बे बाहागो लाफैदों आरो आलासि बिथांमोननि बुंनायफोरखौ सिरिबांहैनो खोनासंदों। आं बेखौ नुनो मोन्दों। आंबो बेहाय फैनानै दान्दिसेब्लाबो गोजोननाय मोन्दों। गोसोखौ आं गोजोननाय होननानै फोरमायदं आरो बेजों लोगोसेनो बे फैयादा गामिनि माखासे मावथि सोद्रोमाफोराबो गोबां बेबायदिनो आब्रुथियै आलासि उलासि जेनेबा सोंनाय हनाय गासै बिथिङावनो मोजाङै माने मोजां भाबै माने खालामनायखौ आं नुनो मोन्दों। मानोना बेबायदिनो जोंनि धोरोमारि आसार खान्थिया बेबायदिनो बा जोंनि आलासि उलासि सोंनाय बायदिसिना जोंनि माहिहै खालामलांनाय बेफोरखौ जों मोजाङै जोङो मोन्दों। दा बेखायनो आंबो गोजोननाय मोन्दों जे जोंनि धोरोमनि गासै आं लाइमोन सेंग्रा सिख्लाखौबो आङो बेजों बाथौ बिबुंसारनि गेजेरजों आं फोरमायनो सानो जे लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा जाहाथे बे धोरोमनि माखासे जोंनि बाथौ धोरोमखौ जाहाथे गुवार खालामो। बाथौ धोरोमखौ जाहाथे जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रानो बेबायदिहै जेनेबा ग्रोम ग्रोमहै फैनानै ग्रोम ग्रोमहै बे जोंनि सावराय जथुम्मायाव फैनानै माखासे मोसानाय मुसुरनायजों गेजेरजों गाननाय जोमनायनि गेजेरजों बा गावनि सोलोंथाइखौ लानानै जोङो साफ्रोमबो जाहाथे मोजां खामानि मावलांगोन आरो धोरोमखौ जेब्लायबो जों आंगो साननानै लागोन। गावनि धोरोमखौ जों गावजों लोगोसे सिनायथि होनानै जों जेब्लायबो गोजौ फारसे दावगालांगोन आं बेखौ सानो आरो आङो बेखौनो आङो लाइमोन जोंनि सेंग्रा सिख्लाफोरनिसिम आं बेखौनो खावलायनानै दिनैनि बे आंनि बाथौ बिबुंसाराव फंनैसो बाथौ बिबुंसारनिफ्राय सोंनायाव आं बेसांखिनिखौनो बुंनानै आं फोजोबनाय जाबाय। एसेनोसै गोजोन्थों। बे समाव जाखांफुनाय लाइमोन जुगामि दैमारिया बाथौ बिबुंसार आयदा हरनायनि थाखाय गोजोननाय थाबाय।